समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया जियागुरि गामियाव गावनि रांजोंनो बान्दो खोनानै होदों। गुबुन गुबुन जायगाफोराव मावनानै होनाय बायदि गसाइगाव महकुमा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जियागुरि गामियाव गोबाव सम बायफ्लंनानै थानाय बान्दोखौ गावनि रां बाहायना खोनानै होदों। समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया मख'जाथावदि थांनाय रबिबार सानखालि समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया जियागुरि गामियाव खौरां लाफैदोंमोन। खौरां लाफैनायजों लोगो लोगोनो समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया मोनसे खोथा होदोंमोन। थिग बेबादिनो जेरै खोथा होदोंमोन, खोथा होनाय बादिनो जेसिबि आरो ट्रेक्टरजों जियागुरि गामिनि बायफ्लंना थानाय बान्दोखौ खोनानै होयो। बिथांखौ जोंनि जियागुरि गामिया जोबोद मोनसे समखौ लानानै बेसेन गोसा बिथांखौ जोङो बरायनाय जादोंमोन आरो बिथाङा जोंनि रायजो जानाय बेलायाव जोंनो बेबादि मोनसे मोजां बान्दो बायनायखौ मावनानै होनो बिथाङा गावनि गोसो गोरबोनिफ्राय बियो अनखांनानै जोंनि जियागुरि गामियाव फैदों आरो बे बान्दोआनो जोंनि दिदोम मोनसे थांनानै थानाय मोनसे राहा लामा आरो बे जाम्फैया आरो बे बान्दोआ थायोब्ला जोङो फ्राय बेखौ जोङो सामदासुरि हया ओरै माखासे बदियागुरि हया सालजुरि बेफोरबादि अनेक मानसिफ्रा थांनानै थादों। दा बे लाइफखौ नायनानै जोंनि सरनजित बसुमतारिया बे जियागुरि गामिनि माखासे जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै होनो बा हेफाजाब होनो बे समाव आवगायबोदों आरो बिथांजों जोङो मदद खालामदों हाजासे आरो बिथांनि थाखाय जोङो जय खालामगोन आरो बिथांनि थाखाय जोङो हाजासे जोंबो खस्थ' खालामगोन। बिनि फिथाइखौ जोङो होफिननो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ थांखि लानानै मावहोनाय जादों आरो जों जेरावबो जों लोरिया बिथांनि सायावनो बिराद गिदिर मोनसे आसा आरो मिजिं खालामनानै जोङो थानाय जाबाय। बेवहाय मा बुङो जोङो बे जियागुरिनि गामिनिफ्राय जोंहा बिथांखौ हांख्रायनाय हिसाबै जों बिथांखौ जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि बे जियागुरि गामिया रायजो राजाफ्रा बिथाङानो बे बान्दोखौ मावनानै होफैनाय हिसाबै जोङो बे जियागुरिनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों। सोर मावनानै होदों? सरनजित बसुमतारि बिनि सायाव जोंहा मोजां मोननाय थादों आरो मावनानै होनायनि थाखाय। बिथाङा बेखौल' मावबोआखै, दस्रा जायगायावबो बिदिनो मोजाङै समाज सिबियारि बिथां सरनजित बसुमतारिया दानि मोजाङै मोजां बिदिनो खामानिखौ मावलांनो हायो। जों बिथांनिसिम जों उनावबाबो माबा मोनसे जाबावोब्ला जों बिथांखौनो जों एसे आसा खालामनाय जाबाय। बिथांनि जोंनि मेसेज होनाया जाहैबाय जोङो बिथांनि साननाय लुबैनायाव जों जेन'बा उनाव बिथांखौ जोङो हेफाजाब होनो हायो आरो बिथांनि जा सानदों जों बेखौबो जाफुंसारनोबो हायो। ओंखायनो रोजा रोजा जों बिथांनिसिम जोङो साबायखर बावो। बिथाङा जाहाथे जोंनि खामानिया जियागुरि रायजो राजानि बान्दो बायनायाव जाहाथे मोजाङै मोजां खामानिखौ मावनानै होलाङो आसा खालामो।